Sardu karkari ADC village Lukurok Panchayat Habanog berep khok rwlaikha Koktwma ni bisingtwi saowi mankha Haphang ni Paisingtui Nog manmani fiaba Nokthai Ni Borok account rang habyaowi gubun borok ni account se rang habsio hunui sakha birmano kalaijak amchai ni Lukurok. Bureau report Hamkrai Tv. জবাব মারি না ওটাকে সং ভাই ভাই দে ওটাকে সং ভাই ভাই দে সেক্রেটারি আরপিএম এর সাসপেন্ড মাখাই না সেক্রেটারি তাই আরপিএম রাংচা মানে tamani bagino tinaro bohaki log mari ko sini no mankhai jeng no ruyani bagai sekretari songsudono ya sachini tabok sini rang sini nokni purapur songsudono ya sa obot Tala khulo ya bisingo sekretari to dong bisingo sekretari tongo jere sekretari rok tongo sekretari bung tamo acha jai hok norok ni nok khorok busri nok ni rang apri mon dong Kini dol 14 জন di tongo kintu 14 জন di selai ke bang borok tongo kintu tiong ye age hisab ong mani 14 জন obani bayret aku tai borok tongo asil li song payo पहिला मिडिया पर्सन ताई इलेक्ट्रिक मिडिया समा बेलाय हाइन हाई हामबाय मारिबो दिबर सारिक जरावो जों प्रेस मिट खायनि दिनै बायदता मुलुग मांखा तामनि होनबा जों हायनि मुसुंया प्रेस मिट जगो बेलाय नांकुमन अबो खाया तंफानो जों हायदा हाय अंनि तंफा सिनि सारा त्रिपुराबो सिनि एडीसी विलेज रावो बेलाय नांकुमन हाइन बागै जों दिनै तेलामरा ब्लक आरडी ब्लक नि बिसिं खबजा सरदु करकरि एडीसी विलेज नि अंगै जों त्रिपुरा मथनि जों बायदता दिनै जों प्रेस मिट खायनि नांखा ककंका हाय जे जेताबो सरकार चालौगि तंनाय सबका सा सबका विकासनि सामानि ओकक थाइरावनो खानावै बेलायखा गोदै वान सगिनाय खांकै फियाबा दिनै जों सुवाय फां फांखे जों दिनै रमखा तामनो रमखा खांकै पीएम एजीवाई नि अंगै नक मानायराव न जों दिनै सबका विकास नि माने जोंनि असरद करकरि एडीसी विलेज दैलामरा आदि ब्लक बिसिं खबजाक अर जागन बिसिं जों दिनै रमखा सिकक दिनै जे जोंनि ताखुक खाका हामसं जनजाति मुचा खाय तनाय रकनो तिप्रा मथा खलायो हुनै तिनी 14 जनानि नक फाइमानि ए 14 जनानि मुंननो बरक गुताला खलायै बरक आलादा भाबे खलायै बरक रां दाइना लायका फार्स्ट किस्ति 48000 14 जनानि ताफुरक बुफुरक नौ वानसुनाय 14 जनानि बरक तिनी रां व्यक्तिगत खलायै हाब्रिना लायखा ए तिप्रा मथा खलायै होनाय नायनायदि आं बुमुं सावनो दिनै पुरुप दङ नायनायदि नरक जतन नुंनाय ओ पुरुप जों लिस्ट इक्लायका तिनी ओ लिस्ट तिनि जों तिनी बिदुनु रिहिनका एडिशनल फाइका ताइ बीसी चेयरमैन तिनी जनजाति मुचानि अंगै तिलामरा आरदिब्लन बबु फाइका वान जाखा बिनि ताखु बीजेपी रक तामु खलाय तंग फाय तामु खलायका हनै वान्स नायनायदि तिनी अर जागाव जों बुमुं स्वाय फाप फाका नुजा तिनी चन्द्रचरण रांखौ सिनि ताखु तिप्रा मथा खलाय होनाय अर जागाव रतन रुपिनी ब अंक खवाइदि सिंह अफिस सेक्रेटारि फुन ताखु खाका हामि आरो जागाव तिनी फार्स्ट किस्ति दां हाबा बिनि यागुल हाइन हाय दङ ईश्वरपार रांखल चिन ताखुनि बाहायनो हरिपद कले बखाय पृष्ठ प्रमुख मेम्बार बिनिपर हाइन हाय दङ लक्ष्मीपार रांखल लालमणि काइपें ए ताखुनार जागा हाब्रिका प्रधान सुंदांखौ दन पार्लियन काइपें ए ताखुनि थानिव हाब्रिका बेलाय खाव वाना मासि बरंखौ सक्रिय खानाङै सबका विकास नि थानिव रां हाबिरि मान बरक हाबिना लायमन सेक्रेटारि बाय खायै सालायै जुगाजुग खायै बिनि याकलो हानि हाय दङ रेनसुन रांखल पितर रांखल दिनै ताखुनार जागा हाबिरिखा बरक हाबिरिखाया बरक दाइना लायमै साबो बिनि परे शंकररूपिनी धर्मानंद कलय ताकेसे बन दाग नाम दुराइबो बिन थानि बाहायनो हाबिरेखा 28-27 नि बुथ कमिटिनि सेक्रेटारि फोन ब दिनै ताखुक धर्मानंदनि थानि बाहायनो इम हाइक्लाय काबां मान 14 जनानि दिनै आन ताखुक जनजाति मुचा खाका हामसं
सबका बिका सबका साथ नायक तिनी महायका बरन थानियो सेक्रेटारि बे जुगा जुग खलाय लायो बरक तिनी महायका रां 48000 खलाय रां गोताला खलाय बरक हाबना लायखा बलेका वाना मा सिंचा मद सरकार का हामनायने महायन बागि द बरक भिलेज समिति खायगा तंखना तिनी बरक नि बीसी चेयरमैन जनजाति मोर्चानि से वाना जागा का मद गोताला खलाय महायका ADC भिलेज सलै तंखनै हान बेगे ताखुरुक जों तिनी फाइने मुलचुं जे प्रेस मिडो महायके साला फाइनेनि जों बायदतामूलक चीन हाय गुबुन जागाव कि हायरक द ओंइ तो नरक जेरि नायदि महायजा खायजागि दं आकंनो सानै थांगन बागि जों तिनी बायदतामूलक जों मा फाइ प्रेस मिडो तिनी जों पंचायत बो ताला रेखा चीन बीसी बो ताला रेखा एडिशनल भिडिअ फाइका प्रशासन संग फाइका महायके फाइ तिनी ए गरि नखुंनि बररनो अशान्ति खलायै नक किचिं मिचिक तंमान बरक रेना सिकoi borok mohai botala khlaisi borong thani orang habi nalayo belaika wanawo hain bagino जों दिनै बायदतामूलक प्रेस मिट फाइनेन बागै जों मा अंखा हामबाय निनि सिनुमुंखा आनि सिनुमुंगाकै एक्स जिनि अरजागनि तेलामरा डिस्ट्रिक्टनि आं मेम्बार ताइ आनि लगिबो दङो चेयारमेन ब्रह्मराजी प्रीतिरांखल यांगा ताइ दङो भाइस चेयारमेन ताइ मेम्बार ताइ यांगा दङो जिनि डिस्ट्रिक्ट एक्स मेम्बार ताकुब सुरेन्द्र कलय ताइ शंकर रुपिनी ब्लक सेक्रेटारि ताइ यांगा दङो ताकुब चन्द्र चरण मेम्बार जों महायका ताइ गोबां मोनो दङ बेखौ फाटाराव जों जागा जागलियावनो जों महायका प्रेस मिटखौ जों बायदो दं